लाइब्रेरी बेसेबो तंगनि थांगु गोबां माखथमा गाहाम सामों सांगनि मिथिखै सिजा जुनाय दमा नों आं सिनि जोदनि नख्लायथाय सामों गाहाम तांनाय रहिदों हाबा जुबानाय United we strength, divided we fall. जों जतरा साइबार जे बरसंग्रौ थांचा दंनाय बरो कप्लाय हनै सिनि जाखै माननाय जे बरसंग्रौ गड़ाय भड़य बरो कमरते कमर सुगुं थांनाय आनि खाजुग सं रांचक त्रिपुरा हानि रांसकनि खापांनि खाजुग खापांनि मारे किचिं नरक जतरा दं तिरिनि ओ कगो तिरिनि ओ सिंमुंगो नरक पिथानि याफारै हैनो हायते तांसार जापना सो जतो रांसकनि दाखु बुखु खापांनि मारे किचिं आमारो बाबारो वाइसा याफा खरबुइदा मानलाय न ते किसासो फान दं खुना ना दफानि रोजाबमुं थानसानि रोजाबमुं इहानि बररक बिबागै रोजाबमुं अबहाय रोजाबमुंनि बागै ताई जोंहासो पाल बाक्साखि और कुथुमै मानखा सिब्रिरा थामसि थाम बिसिनो सिनि त्रिं बिसिनो लामसकमानि बागै मुभमेंट फर ककबरक ताई बरकाठाल आमसाइनि त्रिं प्रिपारेटरी कमिटी बरक बिबागै once again please thank you Tei tangsa patriotic resabmung resabane obuni yagolone chung kutung resabmung khanawane narok jotene khani ani koimung
O te tang sa sa puri bagi, nurut be khani jorano alo yakar dari bagi.